nih guys, chicken leg piece. So guys, नै आं दा साइकेल बोराय लानानै दखानथिं थांगासिनो आरोना पेडेल मारि मारि। ओइ बोरमा मा खबर? स' थांबायदों मोनहैसिगोन आरोना। नै आं दखानाव मोनफैबाय। ओमफ्राय नै फैसाखौ दखानिनो होबाय, बेदरखौ लाबाय, ओमफ्राय कुलटुं आलायबाय आरोना। ओमफ्राय दानिया न'थिं थांगासिनो थब-थबैनो एवनानै जाहैनोसै। स' गाइस जों दा दखाननिफ्राय मोनफैबाय आरोना। ओमफ्राय जि नांगौ लाबोखाजोब्बाय आरोना बुस्थुआ। ओमफ्राय जोंनिया प्लेना ओइथिंजाय बनायनायनि प्लेनमोन। ओमफ्राय सान्दुं दुङा सान्दोंमोन माने दिनै। ओमफ्राय बया सान्दुं दुंबाय आरोना। ओमफ्राय जों जि बुस्थु लाबोदो नोंथांमोननो देखायलांबाय थानि आरोना मोनसे नोंथांमोना देखायलांबाय था। ओमफ्राय नोंथांमोना नै नायनो हागोन जि मस्ला मस्लि नांगौ सब दंजोबो आरोना। नैयो थावा न'निनो आरोना, माने फेरेदनो होनाय न'निनो। ओमफ्राय नैयो मिट मस्ला आरोना। ओमफ्राय सिने खाथेदो पियास। ओमफ्रायो दुन्दियानि पाउदार आरोना। दाथ' दुन्दिया गैया नालाय दुन्दिया बिलाइ मोनबा मोजांसिन जायो आरोना। ओमफ्राय नैयो मिर्चि पाउदार, माने फानलौ गोराननि गुन्दै। ओमफ्राय नोंथांमोना जुदि बिरियानि मस्ला मोनो आरोना बायनानै, जुदि बियोखौ मोनाबाथाय, बिरियानि मस्लाखौ मोनाबाथाय नैखौ होजागोन आरोना। सेम बिरियानि मस्लायाव जि इउज खालामो बेयावबो दं आरोना, बेयो दंजोबखायो। माने बिखौ थाइसेनिबो बायना मोनो आरोना, थाइसेनि पेकेटबो मोनो। ओमफ्राय नैयो 10 थाखानि पेकेट आरोना, बेयाव बुरजासिन थायो नालाय आं बेखौ लाबोदो आरोना। ओमफ्राय नैयो हालदै, ओमफ्राय नैयो संख्रि, ओमफ्राय बेदरबो लाबोदो आरोना। बेदरबो नांखागोन नालाय, चिकेन बिरियानि बानायगोन नालाय जों दिनै। ओमफ्राय नोंथांमोननो जों देखायलांनि आरोना बेदरखौबो माबायदि। नै नोंथांमोना नायनो हागोन लेग पिस लाबोदो आरोना मोननै। ओमफ्राय नै एसे पिसफोर दं आरोना, फिसा पिसफोर। जोंनिया बेदर सुनाया जाबाय। ओमफ्राय बेदरखौ रुनि आरोना। आं माने रुबा मोजांसिन मोनो आरोना बेदरखौ। ओमफ्राय एसे माने जि लेथ्रा सेथ्राफोर दं इबो खारखालांजोबो आरोना। एक्सुवेलि संनायावबो खारखालाङो, थेवबो आं रुबा मोजांसिन मोनो आरोना। स' बेदरखौ रुग्रोनि, दा अर लगायग्रोनि आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय था। गाइस नै सारायखौ होबाय आरोना, इयाव सारायखौ होबाय। ओमफ्राय दानिया दै होनोसै। दैखौ होबाय आरोना इयाव। स' गाइस दानिया नै बेदरखौ होनोसै आरोना जों। बेदरखौ होनोसै। स' गाइस जोंनिया बेदरा रुग्रोमानि जों मस्ला मस्लि जि बनायनांगौ गासैखौबो बनायना लाग्रोनि आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय था, नोंथांमोननोबो देखायलांनि आङो। स' गाइस जों दा पियासखौ हाना लानोसै। माने नै सेखायाबो डेन्जार गिदिरखा, माने सेखा फिसाया बुरजा जादोंलै, ओंखायनो बिजोंनो होबाय आरोना। फुड ब्लग खालामनाया माने एक्सट्रा केमेरामेन नांगौलै खासे, नङाबा मोजां जाया। माने हारसिं जाख'वाना मोजाङै, हारसिं माबोरै केमेरा हमनो, ओमफ्राय हारसिं माबोरै मावनोबो बिदि जायो आरोना। ओंखायनो खासे केमेरामेन नांथारगौ आरोना फुड ब्लग बानायनोबाथाय। स' गाइस जोंनिया नैयो पियास, ओमफ्राय नैयो हाइजें, ओमफ्रायो सामब्राम गुफुर आरोना। ओमफ्राय जों दा देनोसै आरोना। ओमफ्राय दा गोरान बुस्थुखौ देग्रोनि। स' गाइस नै दहाय आं नोंथांमोननो देखायनाया बिरियानि मस्ला मोनाबाथाय नै मस्लायाबो जायो होननानै। स' बेखौ देग्रोनि आरोना। नै थफसियाबो एकदमबारे आगोलनि पुराना जुगनिसो, माने आबौआ दाननायमोन खोमा आरोना। मोजां मिथिला, आगोलनिफ्रायनो नुबोबायदों माने थफसिखौ। बिफांनि थफसि आरोना। दानियाथ' मेनलि माबानिखौसो बाहायो नालाय, मा होनो स्टिलनि। ओमफ्राय नै मायबा बिफांनि बिगुर मायबा मायबि दंसोयोलै, बेफोरनो जायो आरोना, बेफोरनो इउसाव फैयो। स' गाइस जों बेदरखौ होखांसै आरोना।
खोमसि नुनो हागोन नोंथांमोना माने लाइटआ इथिंजासो जोंना ओमफ्राय उल्था साइड जाबाय आरोना केमेरा लानाया स' गाइस जों दा मस्ला मस्लिखौ लगायनोसै आरोना नै फार्स्टआवनो जोङो मिर्च पाउदारखौ लगायनोसै आरोना जों माने फानलौ होआखै आरोना फानलौ गोथां होआखै मिर्च पाउदारखौनो होनोसै स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै मिर्च पाउदार लगायबाय ओमफ्राय नै गाइस मिट मस्ला आरोना मिट मस्लाखौबो लगायबाय इयाव ओमफ्राय नै दुन्दिया पाउदार आरोना दुन्दिया पाउदारखौबो लगायबाय ओमफ्राय दा इखौ मा होनो हालदैबो होनसै हालदैखौबो होखानोसै नै हालदैफोरखौबो होबाय ओमफ्राय दा संख्रिबो होनसै आरोना बेवहाय संख्रिबो होबाय नोंथांमोना नायना संख्रिखौबो होबाय ओमफ्राय दा लास्टाव थाव होनि आरोना थावखौ उनाव संनायावबो होबावगोन ओमफ्राय बेवहायबो माने लगायनायाव नांनो थाखाय होबाय आरोना थावखौ स' दानि आखाइजोंनो बरिया मिक्स खालामबाय आरोना बरिया जाबाय गाइस ओमफ्राय दा जों इखौ दसे टाइमनि थाखाय बेबायदि दोनथ'नोसै आरोना माने मोजाङै हाबदो सिङाव जाहाथे मोजाङै नांनानै थादो ओंखायनो बेनि थाखायनो दसे टाइम दोनथ'बाय आरोना दसे टाइम बिदिनो थाथ'सै स' गाइस जोंनिया बेदरा रेडि जाबाय आरोना ओमफ्राय दा जों एवनायखौ स्टार्ट खालामलांसै आरोना नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबाय थादो माबायदि फार्स्टआवनो फार्स्ट स्टेपआनो नै सारायखौ लांनानै अराव हैनांगौ ओमफ्राय दा लांनानै होसिगोन आरोना नोंथांमोना नै सारायखौ अराव होबाय आरोना नै जों दा सारायखौ अराव होबाय ओमफ्राय सारायखौ दसे दुंनो होनसै ओमफ्राय थाव होसिगोन आरोना स' गाइस नै जों दानिया थाव होनोसै नै थावखौ जोङो होबाय आरोना बुजायनो होखाबाय थावखौ एसे ओमफ्राय बेखौ थावखौ गुदुं जानो होनसै आरोना गुदुं जाबाय थाथोंसै थावा स' गाइस जोंनिया थावा दुंबाय आरोना ओमफ्राय जों दा नै बेदराबो माने दानो जाथाव जाना दं आरोना ओमफ्राय बेदरखौ होनसै आरोना ओमफ्राय बेदरखौ होबाय नै गाइस एरग्रा ओमफ्राय बिदि एरना होनसै आरोना नै बरियानो एरबाय आरोना बरिया जाखाबाय दसे टाइमनि थाखाय एवफ्रामसै आरोना बेखौ बरियानो मस्लाया खिन्थु देन्जार नांदो बारा जाखो ना माखौ मिथिला आरोना जिखुनु मोनजाबानो जासिगोन दिनै फार्स्ट टाइम ट्राय नायदो दे मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना उपाय गैया मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो जाखानांसिगोनानो माने मा मावनो आरो स' नै पियासखौ होनो बावदो माने बाराद्राय सान्दुंखौ गिनानै आथुरावनो पियासखौनो होनो बावलांदों ओमफ्राय दाबो होबाय आरोना पियासखौ नै उनावबाबो होजायो नालाय होबाय पियासखौ बरियानो नै एरना होबाय मिक्स जाबाय जालांसिगोन आरो पियासनि टेस्टआ फैबानो जासिगोन आरोना ओरैनोबाबो दै होथ'खायाखैमोन नालाय दै होबा फैखायो बरिया जाबायानो नै दहायनो एवखानाय रखम जाबाय पियासाबो दा दसे थानानै दै होसिगोन आरोना स' गाइस जोंनिया एवफ्रामनाया अलमस्ट जाबायानो ओमफ्राय इयाव दा जोङो दै होना होनसै आरोना बरियानो स' जों दा दैखौ होबाय जों दा बरियानो दै होबाय आरोना टेस्टि मोदोमखाबायानो बहुतनो दा आरो जानायाव बेसे जागोन गाइस जोंनिया बेदरा जागासिनो ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखाबावनि आरो खोन्थाबावनि आरोना ओमफ्राय आं दा जि ओंखामखौ बाहायदो माने इ ओंखामा न'नि ओंखामानो आरोना जोसा ओंखाम आरो ओमफ्राय एक्चुअलि जि दखानफोराव बाहायो आरोना इयो बासमती राइस होननाय मोनसे मोनलै माने गोलाव टाइपनि आरोना ओंखामा फिसा गोलाव टाइपनि ओमफ्राय
दाथ' न'आव गैयामोन नालाय बेफोरो ओमफ्राय जोंनि खाथिनि दखानावबो गैयामोन ओमफ्राय आं न'नि ओंखामखौनो होबाय आरो ना जोसा ओंखामखौनो न'नि ओंखामदोबाबो जायो एक्चुवेलि न'नि ओंखामदोसो गोथावसिन जायो आरो ना इयो गोलाव गोलाव फिसा फिसा इयो ओंखामा इयो बारा टेस्टि नङा आरो ना आंनि मथे आं बारा टेस्टि मोना आरो ना इखौ नै ओंखामाबो बुरजाथार जोंनिया ओमफ्राय नै माबाया ओंख्रिया मा ओंख्रि माने बेदरा जागासिनो ओमफ्राय जों दा बेयाव होनानैसै आरो ना ओंखामखौ नै हायै आं होनोसै आरो ना ओंखामखौ बेयाव ओरै होलांबाय थानोसै स' नोंथांमोना नायबाय थाथ'दो बिदि होबा गोबावद्राय जागोन आं खनसेयावनो होना होखानाय आरो ना ओंखामा नै होनाया जाबाय आरो ना ओमफ्राय ओंखामखौ एरना होनसै बरियानो मिक्स खालामसै बरियानो मिक्स खालामना होबाय ओंखामखौ हो लेग पिसा नै नै लेग पिसा बरियानो मिक्स खालामबाय ओमफ्राय बेखौ दसे टाइम खोबना दोनगोन आरो ना खोबना दोननायाव हारसिं मोनना थागोन अरखौल' होबाय थानांगौ जेबो माने एसां इदि एख' खालामनाङालै माने जेरै नोंसोरो बेदर सङो बे बेदर संनायाव ओंखामखौ होनाबानो जायो आरो ना इजि बुहुद इजि बानायनो नोंथांमोनाबो बनायना जानो हागोन टेस्टि जादोंना जायाखै बेखौसो मिथिला आरो ना मोदोमदो आरो ना खिन्थु टेस्टि मस्ला मस्लि होनायखाय जाथ'बाय जों खोबना दोनथ'नोसै दा जों खोबना दोनथ'बाय आरो ना जाना थाथोंसै स' गाइस जोंनिया मोनसिगोनानो दामानि माने जागासिनो दोङो इन प्रसेसआव दोङो ओमफ्राय दा आङो थालिर बिलाइ लायना फैनो आरो ना स' गाइस नै जों थालिर बिलाइखौ लाबाय आरो ना सान्दुङा देनजार गोसा माने सान्दुङा बया गोसा जाबाय आरो ना थाब मोनसिगोनानो थाब जानानै ओमफ्राय न'खि खारनांसिगोन आरो ना फेन सिङाव जहैनांसिगोन स' गाइस नायलायनोसै आरो ना मोनबायानो अलमस्ट नैला अलमस्ट मोनबायानो दै राननो दंबावो एसे दै रानबानो मोनबाय नैला मोनबायानो अलमस्ट सिंखि खामदो दस' एरना होबाय थानांगौमोन आसलथे एख' नङा इयो बायां बांलाय सिथाबखायो दैदो सिथाबखागोन अलमस्ट मोनबायानो होनजायो So here our khana khazana is ready. Our chicken biryani. संख्रि नांदोंना नाङाखै जेबो मिथिया एख' साखियाखैबो आङो खिन्थु मोदोमनाया खिन्थु बरिया आरोना स' नायलांदो नोंथांमोना आं हायनानै जानायनि आरोना टेस्ट नायनि माबायदि स' गाइस नैला आं हायनानै लानोसै आरोना एसे जाग्रोनि टेस्ट नायनि ओमफ्राय दा न'निफोरनोबो होगोन आरोना एसे ओमफ्राय जि बुस्थुखौ जानो होननानै बनायखादोंमोन बेखौ जागोन आरो आंनो नै आं जागोन आरो बरियानो नै गाइस बैथिं सैमा मासे दयनिफ्राय नायबाय थादो आरो ना सैमानो होनि आरो आंनो सैमानो नि बेचाराया जेबो मोनजाया खोमा खारलांबायसो नै नो जाबाय गिदो खोमा ओमफ्राय आं थांगोनसै गोजानाव जागोन दे ओरैनो नोंथांमोना नायनो हागोन जाफैबाय आरो ना दानि माने गिदोंमोन ओमफ्राय आं एसे गोजानाव लांना हैबाय आरो ना ओमफ्राय दा जागासिनो आरो ना नोंथांमोनाबो होनांगौ आरो ना बिदिनो इसोरबो मोनजायाना जेबो रावबो जेबो होआबा बहानि मोनजाबाय थानो इसोरबो ओंखायनो होनांगौ आरो ना गेजेर स' गाइस आंबो जानोसै आरो ना ओमफ्राय आं ओंखाम उखैबाय फुङाव साहा लोंनायानो ओमफ्राय जेबो जायाखै ओमफ्राय बेखौनो बानायगासिनो आरो ना दहायनिफ्रायनो ओमफ्राय दा जानोसै आरो ना गरमबो मोनबाय बयाखै ओमफ्राय आं टेस्टखौ माबायदि नोंथांमोननो खोन्थागोन आरो ना सैमानियाव सोंनांगौमोन आसलथे माबायदि टेस्ट जादों एसे जाग्रोबाय नालाय स' नोंथांमोना नायबाय थादो आं जानायखौ लुगैना आरो स' गाइस नै नोंथांमोना नायना लानो हागोन आं टेस्ट नायनो आरो ना माबायदि टेस्टि जादोंना जायाखै बरिया जादों आरो ना गाइस हेब्बि आं इमान टेस्टि जागोन होनना सानाखैमोन आरो ना खिन्थु बया टेस्टि जादों आरो ना नै गाइस चिकेन लेग पिस
thumbnailनि थाखाय मोनसे thumbnailनि थाखाय लाबाय गाइस नायनो बरिया जादों हारसिंनो दानि फंबाय गासै फैना टिउसन लानो थांबाय माने ओमफ्राय आं हारसिं दा होख्लायगानोसै बरियासो जादों नोंथांमोनाबो मालाबा ट्राय नाय आरोना न'आव गरम गरमथार बरिया जादों Super. Ayo berbeda dubbli varian. Kamu nak jabat hijin bener na. Agak be undiau. Mana dubbli varian. Bapa mana halu mana. Ambil ayo mana engkau lala tang mana. Dubbli oseh jagan na ni tang bener na. Ane dubbli okor jai le. Mazar dudung micar na. Tasty bener na dubbli. Kerja mai kerja pun dengar na, angka sampai kemana? Harusnya mai mandrai kau belajar belajar ni. So guys, nang bikin kan dekai baik. Jadi ni video ke bikin yang dan share na. Ompray nang support dan ini takai jeber thank you. Sampai kor. Ompray nang bebe dina yang macam video lapne nasa kenar na. Nang bebe dina support lang betah. So नोंथांमोना थाबैनो 2K खालामना थारना दाबो 2K जायाखै माने बुहुद गोबाव जाबायना आं माने मोनथाम मोनब्रैसो भिडिअ'नो 2K खालामना थारदो होननानै खिन्थु दालागै जायाखैना एबार हायोबा एबार नोंथांमोना खालामना थारनो ट्राय खालामदो आरोना स' दिनैनि थाखाय एसेयानोसै टाटा जय बर' हारिनि बाय बाय